बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्लानि बेंटलाव। दा बे बेंटलाव मानो दंफैयो होननानै बुङोब्ला बाथौ मिसननि 31थि एनुवेल पेरेन्टस मिट प्रग्राम दङ। दा बे प्रग्रामावनो आङो दंफैयो। दा बिथांमोना लिंहरदों। दा दिनैनि प्रग्रामा माबायदि जालांदों आङो बेखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे एक्सप्लर खालामना देखायनो सानदों। दा बे प्रग्रामाव गोबांथार चिफ गेस्टफोरबो दंफैयो, माखासे सावथुन मुलुगनि आर्टिस्टफोरबो दंफैयो। ओरैहाय सार फैलामोन दंफैयो, लोगोसे गोबांथार दंफैयो आरो पेरेन्टसफोरबो। दा प्रग्रामा माबायदि जालांदों आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय हानायखिनिखौ एक्सप्लर खालामनानै देखायगोन। लोगोसे बे स्कुलनि माखासे प्रिन्सिपाल सारमोनजोंबो आं एसे कन्टेन्ट लानाय जागोन। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां, अब्लानो गासैखौबो दिनैनि प्रग्रामनि बागै टटेल मिथिलांजोबगोन। नायलांनो हागोन दिनैनि प्रग्रामा माबायदि जालांदों। दा नायदो नै गोबांथार गार्जेनफोरा फैबाय, नै गारिफोरखौहाय फुरा साइडआव दोनजोब्बाय। गासैबो गार्जेनफ्रा अलरेडि फैनानै दंफैजोबखासै। दा आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे देखायनि। ओरैबो गारिया बरथिक आरो ओमफ्राय मेन गेटआ बेनो, नायदो नै आङो सिङाव हाबलांनि। दा दिनैनि प्रग्रामा माबायदि जालांदों नोंथांमोननो आं हानायखिनिखौ देखायनो सानदों। दा बेनो आरो नै प्रग्रामा सिङाव जागासिनो आरो ना। नै बिदि आरो अलरेडि चिफ गेस्टफ्राबो सफैखाबाय। दा नै बेबायदि आरो जोबोद मोजां क्लिन। नै ओरै नायनानै लादो, बेफोरबायदि आरो नै ओरैहाय सारिगिदिं जेरैबो फुल। दा प्रग्रामा जागासिनो दङ, नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोसे बेयाव मोनसे दङ नै बेनारा मोनसिं सिब्राय इंलिश स्कुल आरो। दा आं एसे देखायलांनि सिङाव हाबनानैहाय। दा प्रग्रामाथ' जागासिनो दंखायो। ओमफ्राय नै ओरैबो जोबोद मोजां बेबायदिनो गार्डेन बानायनानै दोनदों, लामा सेर सेर फुल आरो। ओमफ्राय नै ओरैहाय दङ जाहैबाय नै बेयावहाय गोबांथार नै बेयावहाय बेबायदि होनानै दोनदों नै। ओमफ्राय लोगोसे आं देखायलांबावनि नै बेनो आरो स्कुला जोबोद मोजां। मथा मथि ओरैहाय नै सारि सारि जेरैजोंबो गय, ओमफ्राय बेयावहाय दङ नै बेबायदि डेक'रेसन खालामनानै दोनदों आरो। ओमफ्राय एसे आङो जायगाखौबो एक्सप्लर खालामनानै देखायनि। ओरैहाय नै माखासे बिनानावमोना डान्स खालामगोन दां। बुन्थि आपनि डान्स पारफरमेन्स करिब ना? करा हल ना? आচ্ছা आচ্ছা। दा बिसोरो डान्स खालामखांबाय आरो। ओमफ्राय लोगोसे दं ओरैहाय नै बिराद मोजां आरो जायगाफोरा मोजां। दा बेबायदि आरोखि। दा बेफोरो नै स्कुलफोर। थांनोसै नामा सारा? आচ্ছা आচ্ছা दे सार, थेंक इउ। औ माने सार बिरसिंखौ लोगो मोनदों नै। बेथ' बर' सावथुन मुलुगावहाय खामानि मावो, आर्टिस्ट। दा बेबायदि आरो नै बेफोरो फुरा क्लासरुमफोर। सार ये क्लासरुमफोर ने? गोजाम क्लासरुम आरो दायो गोदान क्लासरुमा बिथिं बांसिन शिफ्ट जाबाय। आচ্ছা आচ্ছা। ओरैनो मोननैसो जों फिसा क्लासनि क्लासरुम लाखिनानै दोनदों बर्तमान आरो। दा स्कुल गोदाना बेनो नै ओरैबायदि मोजां जाबाय नै। दा ओरैहाय आंजों लोगोसे दङ बे स्कुलनिनो प्रिन्सिपाल सार। आं सारनिफ्राय फंनैसो मिथिनानै लानि। सार बे स्कुलावहाय जेनेबा नार्सारिनिफ्राय लानाय जायो नामा जेनेबा सार? गिबियाव जोंनि स्कुलनि मुङानो जाबाय मोनसिन सिब्राय इंलिश स्कुल। इन सर्टआव जोङो बाथौ मिसन होनबा जोंखौ बयबो मिथियो बेंटल एरियायाव। आচ্ছা। जोंनिया फरायसालिया क्लास नार्सारिनिफ्रायनो फरायजेननाय जायो, नार्सारिनिफ्राय क्लास 10 सिम। नार्सारिया एबार फैगोन सेसनफोराव जों बेखौ मोनसे उसुबिदानि थाखाय जों दोनथ'नाय जासिगोन। LKG UKG बिनिफ्राय आप टु 1 to 10 माने टटेलै क्लास 12टा दं आरो जोंनिया। क्लास LKG निफ्राय आरम्भ जानानै क्लास 10 सिम। क्लास 10 सिम। दिनै जोंनि फरायसालिया 31 इयार्सआव आगान सुरबाय। ओमफ्राय दायो बेसेबांसो फरायसाफोर दं सार बे स्कुलाव? टटेल जोंनियाव फरायसाया 364 दं दिनैनि डेटआव। आচ্ছা। ओमफ्राय थांनाय मेट्रिक एग्जामफोराव बे स्कुलफोरनिफ्राय जोंहा क्लास 10आव दङ 33 फरायसा आरो फरायसुलिफोरा जोंनिया मेट्रिक आनजाद होनो थांगासिनो दङ। गुबुन बोसोरफोरावबो जोंहा 100% मोननाया गोदान नंला, 7 टाइम्स बेफोरबायदि जाफैखाबाय। एबारावबो जों आसा खालामदों बा जोंनि नाजानायजों जों एसे हमदांनो मोनदों जों मोजां रिजाल्टखौनो जों मोननो हागोन एबारबो।
जोंनि नाजानायाथ' ओरैबायदि थांनाय बोसोरफोरनिफ्राय जों देग्लायनि बोसोराव साबसिन रिजाल्ट लाबोनो हायो नामा बैखौ जों अरायसम नाजागासिनो दङ बारा गोबाव सम गैलिया फैगौ 15 फेब्रुवारिनिफ्राय बै जोंनि फरायसाफोरा मेट्रिक आनजाद लिरनो थांसिगोन जों बेखौनो आफा आनान गसाइनावबो आरज गाबगासिनो दं दाथ' एडमिशन माबाया खाथि जाबाय एडमिशन प्रसेसा जोंहा सोलिहांबाय माने फर्मा इस्यु जाबाय फर क्लास LKG नार्सारि थाला एबाराव LKG टु क्लास 10 होनखाबाय आङो अप टु क्लास 9 जोंनिया एबाराव फैगौ सेसनाव एप्रिलनिफ्राय मार्चसिम माने एप्रिल 2025 टु मार्च 2026 सिमाव जोंहा सेसना जोबहैगोन स' बिनि थाखाय जोंहा फर्मा अलरेडि इस्यु जाबाय फर्मखौ जोङो अनलाइन बेबायदि सुबिदा खालामनाय जायाखै अनलि अफलाइन स' फर्मनि बेसेनबो लानाय जायो फर्मखौ लांफैयोब्ला 100 रां माने 100 रुपिस होनानै जोंनि फर्म आरो प्रसपेक्टास फर्मजों लोगोसे प्रसपेक्टासआव जोंनि स्कुल्सनि रुल्स एन्ड रेगुलेसनफोराबो गासिबो लिरखानाय दंजोबो बेबायदियै गावनि मुंखौ थिसनफैनो हानाय जागोन आरो लोगोसे मा LKGआव एडमिशन होफैनो थाखाय मिनिमाम सासे गथ'नि बैसोआ 3 इयार्स जाथारनांगोन 3 इयार्सनि गाहायावबा लानाय जानाय नङा लोगोसे ओरै दंबावो ने बाथौ मिशन कमिटिनि एडभाइजार सार लोगोसे सेक्रेटारि सार लोगोसे भाइस प्रेसिडेन्टमोन ने सार दा आं सारमोननिफ्राय फंनैसो मिथिनानै लानि जोंनि बे 31th एनुवेल पेरेन्टस मिट प्रग्रामखौ दे गाजा गोमजा खुंदों माबायदि अर्गानाइज खालामनाय जादों सार दिनैनि जे 37थि बोसोरसालिया गार्जियान मिट बे गार्जियान मिटखौ जाफुंहोनो थाखाय जोंनि हाबाफारिया बेनोसै जे आगोलनिफ्रायनो जों बे रोखोमै खालामबोनाय जायो खालामनाया जाहैबाय मा गार्जियानफोरखौ मोनजोबनो थाखाय जों जेब्लाबो गार्जियानफोरनो इनफरमेसनखौ हरो स्कुलनिफ्राय प्रिन्सिपालनि थ्रुयै वाट्सएप मेसेज आरो लेटार बेनि जगै जों इनफरमेसनखौ हरनाय जायो मोनसे खोथाया बेनोल' गार्जियानफ्रा आगोलनि दिनफ्राव टाइम टेबलनि मोनसे मेकआप खालामनो हायैयाव उसुबिदानि थाखाय फैयामोन ओंखायनो बे टाइमखौ मेकआप खालामनो थाखाय जों देग्लाय सानडे दिनखौ सायख'नानै लानानै बन्द दिनखौ सायख'नानै लानानै बे हाबाफारिखौ खुंनाय जादों आरो जाहाथे साफ्रोमबो गार्जेना उखैहाबनानै थांनाङा बा रसा नांनानै थांनाङा बिनि थाखाय जों गासैनोबो रायजो राजा जायफोर फैयो गथ' गथाय गार्जियानल' नङा रायजो राजा जायफोर फैयो बिथांमोननोबो जानाय लोंनायनि मिशन कमिटिनिफ्रायनो बेबस्था खालामनाय जादों बे बाथ्राफोरखौ जों साफ्रोमबो गार्जेननो मिथिहोनाय जादों आरो बेबायदिनो दिनै जों गार्जेनफोरखौ एसे गरजियासलि मोननो हादों होननानै जों फोथायनाय दङ आच्छा ओमफ्राय दिनैनि बे प्रग्रामाव चिफ गेस्ट हिसाबैहाय सोरखौ इनभाइट खालामना लाबोनाय जादों सार दिनैनि नैबे 37थि बोसोरसालिया जे गार्जियान मिट बे गार्जियान मिटआव जोंहा थारमाने जों मोनबाय थादों इउटुबनि जगै फेसबुकनि जगै जों फैला जे बरगयारि जायखौ भेटारिन कमेडियान अफ दा बड'स होननानै जों मिथिगौ सासे खोब माने एक्टर बियो सासे दा बिथाङा खोब मोजां मोजां मटिभेसन खालामो गार्जियान आरो सात्रफोरखौ दा बेखायनो आरो जोंनि गार्जियानफोरनि लुबैनाय एसे माने फैला जे बरगयारि होनब्ला कमेडियान हिसाबै नायनो लुबैनाय आरो बेजोंनो आग्रह जानानै हयथ' दिनै गार्जियानफ्रा खोब गरजियासलि फैदों आरो जोंनि कमिटिनि पलिसियाबो बेनो जाहैबाय बिथांनिफ्राय जों गथ'फोरनो जि माबा मोनो मा होनो मटिभेसन मोनो गार्जेनफोरनि साइडआव जि गार्जेनफोरनि मटिभेसन मोनो बेखौ बिथाङा होखागोन बिथांजों लोगोसे बेजों लोगोसेनो आरोबाव जाहाथे गार्जेनफ्रा इन्टारटेइन होननाय जिनिसखौ मोनफादेरो बे सिन्थाखौ खालामलायनानै दिनैनि नैबे 37थि बोसोरसालिया जे गार्जेन मिट बे गार्जेन मिटआव जोंनि बर'नि सासे भेटारिन कमेडियान फैला जे बरगयारि बिथांखौ जों आलासि गाहाय हिसाबै खावलायनानै लाबोनाय जादों दानि माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोबांथार जानाय लोंनाय सोबनाय फेग्रा मुवाजों एक्टिभिटिस जानानै थायो सारा बिनि सायाव माबाफोर मेसेज हरगोन नामा खोब मोजां सोंथि दानि नैबे परिबेसाव जोंनि लाइमोनफोरखौ जों जेरावबो ससियेल मिडियानि गेजेरजों फेसबुकनि गेजेरजों निउज मिडियानि गेजेरजों बेखौ मोननो हादों खालि जोंनि बर'निल' नङा एज ए हल हिउमेन बिंस मानब समाज हिसाबै दानि जाखांफुनाय जायफोर लाइमोन बे लाइमोनफ्रा बिदिनो फेग्रा बेसादजों गेलेनानै जानायजों गेलेनानै गावनि बेसेन गोसा जिउखौ खहा खालामनानै लाबोनाय बेफोरो गोबां जाफ्लेबाय थानाय मोनसे जाथाय दा बेखायनो जोंनि
बाथौ मिसन स्कुल कमिटिनिफ्राय जोंहा मोनसे गोख्रों डिसिसन दङ जे जों बे स्कुल सिङाव माने जिखुनु निसाजुक्त जिनिसा फ्रि बेवहाय हाबनो मोना बेजों गेलेनो मोना जों बिनि गेजेरजोंनो मा गार्जेनफोरखौबो बे बाथ्राफोरखौ जोंहा मिथिहोखानाय जायो आरो जोंनि जि प्रसपेक्टास स्कुलनि जि प्रसपेक्टास बे प्रसपेक्टासआव जों स्पष्ट भाबै गार्जेनफोरनो बे बाथ्राखौ मिथिहोनाय जायो बेखायनो जों दिनै मोननो हादों मोनसे सुस्थ' मोनसे परिबेसनि एजुकेशनल एनभायरनमेन्ट बाथौ मिसन सिङाव जिहेतु जोंनियाव निसा होननाय जिनिसा हाबनो मोना निसा होननाय जिनिसा बेवहाय फैनो मोना आरो बे स्ट्रिक्टलि प्रहिबिटेड बेखौ खालामनायनि गेजेरजों जोंनि बे परिबेस जि एजुकेशनल एनभायरनमेन्ट दिनै 2014 सननिफ्राय जे जों दिनैसिमाव कन्टिनिउ 100% रिजाल्ट मोननो हादों बे मोननो हानायनि गुदियाव बेखौनो होननानै जों सानो आरो बेबायदियैनो मोनफ्रोमबो शिक्षा अनुष्ठान मोनफ्रोमबो ससियेल अर्गानाइजेशन मोनफ्रोमबो प्रतिष्ठानफ्रा जुदि बे निसानि बिरुद्धै गसंनानै बे रोखोम लाङोब्ला हयथ' जोङो लाइमोनफोरखौ मोजां लामायाव लाबोनो हागोन बे फोथायनाया जोंहा दङ। ओमफ्राय नैबे जादों जाहैबाय गोदानै लुफुंजानाय बेयो क्लासरुम जाहैबाय ओरैबायदि मोजां लुबायनो मजबुतनो ओमफ्राय नै ओरैहाय बिनानावमोना फैगासिनो दं नानि नोंना मा नाम? आंना मुङा सुजिता बसुमतारी। औ मा क्लासाव फरायो? क्लास 9आव। अ ओमफ्राय नानिया? औ मा क्लासाव फरायो? क्लास 9आव सानैबो अ आच्छा गामिया? गामिया जोंना दुनाबारि। अ आच्छा ओमफ्राय बे स्कुलाव फरायनानै नानि नोंसोरो माबायदि सोलोंथाइ लानो हाखो दासिमाव जेनेबा? दा मोजाङैनो लानो हागासिनो। औ मोजां फरायबोगासिनो। ओमफ्राय क्लासफ्रा माबायदि जायो जेनेबा मेथ्स साइन्स? मोजाङै जायोना? अ आच्छा ओमफ्राय दा जेनेबा नोंसिनि क्लास 9आवहाय साबैसे फरायसाफोर दं जेनेबा? 38। अ ओरैहाय दं जाहैबाय गार्लस हस्टेल दा बेबायदि आरो ओमफ्राय जेन्टसफोरनि आलादा हैजों दा ने अ बैया गोथां नुहुरदों हनै गोजाननिफ्राय आं एसे जुम लाबोनि नै आयै नानिया गोलैबाय हनै बैयो जाहैबाय जेन्टसफोरनि थाखाय लेडिसफोरना आलादा जेन्टसफोरना आलादा ओरैहाय ओरैबायदि मोजां डेक'रेसन खालामदों लोगोसे नै ओरैहाय आब'मोना दंफैयो गार्जेनफोर जाहैबाय आब' अबेनिफ्राय? मैनागुरि अ आच्छा इयावहाय गथ' दोनफैदों नामा फरायो? मा क्लासाव फरायो ओरैनो? 4आव ओमफ्राय दिनैनि बे 31थि एनुवेल गार्जेन मिटिङाव फैनानै माबायदि मोनदों ओमफ्राय फरायनायफ्रा? फरायनायाथ' मोजां मोनो। अ आच्छा मा क्लास फरायदों होनदों? क्लास 4 ने? अ आच्छा आब' अबेनिफ्राय? आंबो मैनागुरिनिफ्राय बे बिजादैखौनो नायनो फैफादों अ आच्छा आंनि गथ' गैया आरो। माबायदि मोनफैदों? मोजां मोनफैदों। अ आच्छा दे ओरैहाय दङ नै नानिमोन आर'नाइ हारिमु आफाद नै नानिया बेखौ दामो नामा? अ आच्छा ओइयाव दामग्रा ने? अ नोंसोर मोसायो? अ ओमफ्राय नानि नों बेखौ दामो? अ आच्छा बेसेबां बोसोर जाखो नोंसोरो बेखौ दानानै? बोसोरबा? अ आच्छा दे दा डान्स पारफरमेन्स खालामसिगोन बर'नि ट्रेडिसनेल दख'ना आर'नाइ गाननानै बेबायदिनो ओरैबायदि मोजां मोसासिगोन आरो दा आं एसे देखायनि नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों दा फुरा रेडि जाबाय नै ओरैहाय माखासे बिनानावमोना मोसानोहाय लाइननो दा बेबायदि आरो
Thank you.